morning लोगोफोर. Good morning. दिनै जोंना स्पेशल डे आरो दिनै क्वारान्टाइननि लास्ट डे होननानै बुंनांगोन आरो दिनै जोङो टेस्ट खालामनो थाखाय लिंहरदों दाबो मोनफैयाखै फुंनि मर्निं हाफाव फैनाय खोथामोन आरो जोङो फ्रेश जानानै दा नेबाय थादों आरो इसोरखौ माला फैयो सेम्पल कालेक्ट खालामनो थाखाय बिसोरो बुंदोंमोन आरो 10 AM to 12 PM नि गेजेराव फैगोन बिदि होननानै आरो फुङाव मर्निं हाफाव ओमफ्राय दाथ' खैथा जाखो दा 11:30 जाबाय दा एसे उनाव फैगोन खोमा इसोरो दा ओंखायनो जोंबो दुगैनानै फ्रेश जाना लाबाय आरो नङाबा दा नेबाय थादों आरो बिसोरो माला फैयो होननानै बिसोर फैबानो जोंना सेम्पलखौ कालेक्ट खालामनानै लांगोन दिनै बेनिफ्राय गाबोन रिजाल्ट होगोन आरो बिसोरो गाबोन रिजाल्ट होबा नेगेटिभ फैबानो मोजां आरो दाथ' जोंहा मोनबो सिम्पटम्सबो गैया बेनिफ्राय हेल्थफोराबो अके मोदोमाबो गाज्रि नाङाखै सब अके नर्मेल जास्ट जोंना टेस्ट रिपर्टखौ नेगेटिभ नांगौ आरो जाहाथे जों बायजोआव ओंखारनो हायो रेगुलार खामानिफोरखौ मावनो हायो अफिसावबो थांनांगौ दङ अफिसनि खामानिखौबो मावनांगोन दा बेफोर खामानिखौ मावनो थाखाय बे नेगेटिभ रिपर्टखौ नांगौ आरो दा लोगोफोर ओंखाम संहैनोसै बे जेब्ला फैगोन बेयो दा ओंखाम संहैनोसै आरो लोगोफोर आं दिनै लान्चनि थाखाय नै सयाबिन आलु फ्राय खालामगासिनो आरो बिथिं दालि बानायनोसै आरो दालिजों ओमफ्राय दाख्लै लाबोदोंमोन ना बे बेसरनि ओंख्रि बेखौ जों दालि ओंख्रि बानायनोसै आरो एसे एसेनिल' दङ आं बिराद बानलु जानो मोजां मोनो ना नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअ नायो बिसोरथ' मिथियोना आं बानलु जानो मोजां मोनो होननानै ओंखायनो एकदम भाजायावनो आलु आरो सयाबिन भाजायावनो इनि बानलु गोरान थाइब्रै होदों आरो थाइब्रै होदों लोगोफोर जोंना ओंखामा सब मोनजोब्बाय शायद पहले भी करा ना मैंने नहीं वाईफाई का बैठा तो मुझे करा मतलब नहीं करना होगा सुबह आने वाले थे सुबह फोन आया था आप लोग का ऑफिस से वो बोल रहे थे कि कितने बजे का टाइम था 10 बजे से लेकर 12 बजे तक बोला था सर ऐसे कितने दिन में मतलब दिन के बाद करवाना पड़ता है 14 दिन के बाद हो गया 14 दिन से भी ज्यादा ही हो गया नहीं 14 दिन ही हुआ नहीं तो आता ना पिछली बार 14 दिन ही हुआ पॉजिटिव थे एसिम्टोमेटिक जिस दिन आपने जिस दिन लेके गया था सैंपल उसके अगले दिन से कोई सिम्टम नहीं था पहले से स्मेल नहीं आ रहा था फिर सैंपल ले जाने के बाद स्मेल आना शुरू हो गया हाँ HIMS हाँ ये निर्धारित NAR ARI एज 30 साल 30 फीमेल है मेल ये मेरा है और दूसरा फाइनल से HAI H नेपाल हो गया नहीं सर अच्छा दार्जिलिंग साइड से हाँ दार्जिलिंग से और आगे वेस्ट बंगाल से आगे कौन सा फीमेल जी बाहर निकालो पूरी अंदर निकलने बाहर रखनी ना सो और इसलिए सुबह से वेट कर रहे थे फिर हम लोग मेरा नंबर आया होगा आपके पास हैं मेरा नंबर तो आगे होगा आपके पास हाँ हाँ वो तो सेव करके रखेंगे
Ini khatanak sih je. Dia corona. पेमेंट कर दिए हाँ पेमेंट नहीं किया भैया पेमेंट का लिंक नहीं आया था ठीक है थैंक यू Ya tadi. इधर को भी मारना Kamera. खामबाय लोगोफोर दिले पात्ता मोनासै लोगोफोर दासो सेम्पोल लानानै थांबाय आरो जों ओंखाम जाबाय थानाय समावनो फन फैदोंमोन आरो आधा घन्टायाव मोनहैगोन होननानै बेनिफ्राय आधा घन्टा जालायासै जोंबो थाब थाब ओंखाम जाबाय बेनिफ्राय 15 मिनिटनि उनावनो मोनफैबाय खोमा जास्ट ओंखाम फोजोबनायनि लोगो लोगो मोनफैदों आरो बेनिफ्राय सेम्पोलखौ लानानै थांबाय आरो बे आंना फार्स्ट खालि जाय फैदोंमोन ना बेनो ना बेनो सेम मानसियानो फैदों आरो खानाय सिननायखाय आं बेखौ सिनायाखै आरो ओमफ्राय बे सानखालि जों सोंदोंमोन आरो प्रसिजारखौ रेकर्डिं खालामनो हागोन ना हाया फर एवारनेस होननानै आरो बा बे एलाव खालामासै आरो बेखालि नाङा होननानै गिबाय दा मा बेनिखाय एलाव खालामासै बेनिखाय दिनै फुरा केमेराखौ लगायना दोनदोंमोन आरो सीसीटीवी केमेरा बायदि बियो बे गपुखौनो आरो बे गपुखौनो बियो एकदम माबायाव ओइथिं खनायाव दिरुंजों खानानै दोनदों आरो दा नोंथांमोना ओंखायनो जों नुनो मोन्दों आरो नङाबा नुनो मोननाय नङामोन आरो जिखुजाया जोंबोथ' गावनि लाइफनि मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै आरो बेखौ केपचार खालामनानै दोननो हाबाथाय एसे मोजां मोनगोन आरो ओंखायनो दिनै खालामबाय आरो बे जास्ट फर भिडिअनि थाखाय नङा बेयो आंहाबो जे कर'ना पजिटिभ जादोंमोन आंबो जे बेबायदि टेस्ट खालामजादोंमोन बिदि होननानै आरो बेफोरथ' दिनै खालामजाबायना ओरैबायदि नाङोना एकदम गुड बेसिम सोना होयोना बेनिखायनो बिजोंनो जायफोर नोंथांमोना खालामफेरदों मिथिगोन आरो माबायदि फिल जायो बे समाव लोगोफोर फाइनेलि आफ्टार माने मा होनो 13 days क्वारेन्टाइननि दिनै 13 days 13 daysआवसो आं दिनै बेहाय बेलकनियाव आरो जेरावनोखि रिन'भेट खालामबाय थादोंना जोंनि अनारा बे रिन'भेट खालामबाय थानायावसो आं दिनै फैदों आरो नङाबाथ' बे रुम मोननैयावनो गिदिंबाय थादों आरो बेहायनो खामानि मावो उन्दुयो जायो बे टाइपनि आरो दिनै एसे बाहेरायाव ओंखारदों आरो बेनिफ्राय ग्रिन कालारनि जिफोरखौबो लगायदों बे आरो प्लास्टार माबानिफ्राय खालामगोन ना नङाबा गाहायाव बिदि प्लास्टार खालामनायफ्रा गोलैनानै मैला जागोन ना जोंना इनो लोगोफोर भिन्दियाबो सेहेरा गैया जालांबाय बेवहायबो दै होनो मोनाखैना बिथिं फैयाखैनो इनै थाइसे आरो इथिं सब बे न'खौ आरो रिन'भेट खालामनायावनो जोंना सब बुस्थुफ्रा एकदम डिस्ट्रय जालांबाय आरो जोंना मेरला बुस्थु खाराब जादों आरो नै थुलुंसियाबो बे बानलु बिफाङाबो अबस्था गैया जालांबाय नै बानलु बिफाङा ओमफ्राय बिना नै थुलुंसिया फांसेया थैबाय नै बिचारा ओमफ्राय फांसे दङ दा जोङो कफि लोंसै आरो ओंखाम जाखांनायाबो 1.5 घन्टासो जाबायना दा कफि लोंनायनि टाइम ओंखायनो कफि फुदुंसै लोगोफोर नोंथांमोनाथ' माने नुबायनो दिनै जोंना लास्ट जागोन ना मा जागोन क्वारेन्टाइना गाबोन रिजाल्ट फैबा लास्ट जागोन नङाबा आरो एक्सटेन्ड जालांगोन आरो जोंना गाबोन दा आसा खालामो गाबोन नेगेटिभ फैगोन गाबोन जुदि नेगेटिभ फैया आरोबाव थाबावनांगोन क्वारेन्टाइनाव आरो जुदि नेगेटिभ फैयो होमबा जों फ्रि बार्ड आरो दा जिखिजाया फिंगार क्रस आरो माने जोंथ' जेबो प्रब्लेम गैया सब माने हेल्थफ्रा सब नर्मेल मोजाङैनो दङ दा जिखिजाया रिजाल्टखौ नेनोसै आरो बिनि उनाव नोंथांखौबो खोन्थागोन माने जोंना थेवबाबो जोंना दिनै क्वारेन्टाइना लास्ट जानाय नङा गाबोनथ' रिजाल्टआ फुङाव फैनाय नङा ना ओरैबाबो गाबोन इभिनिं बा आफ्टारनुनाव फैगोन जिखिजाया क्वारेन्टाइन गाबोनबो थानांगोन आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि गाबोननि भिडिअ'आव दा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय